थांदोलै आं थांसै दे ओइ रथ'लाय मा जाखो आव मा खालामनो नागिरदों नोङो बे दख'नायाथ' आबैनिसो हगारना आंनाव दख'ना गैया नालाय ओंखायनो आबैनि दख'नाखौ गाननानै फैबाय मानो बुरि मानसिनि दख'नाखौ गाननो मोननांगौ नों नायलाय आं लंपेन्टसो गाननानै फैदोंमोन नों रागा जोंदों नालाय ओंखायनो आबैनि दख'नाखौ गाननानै फैबाय आं मिथिया दख'नाखौ नों आबैनि दख'नाखौ बुरि मानसिनि दख'नाखौ मानो गाननो मोननांगौ नों मानो एफा अख्रा फाग्लाया मा दख'ना खुलाबायजोब्रा बेलाय खर'सो गरम जाबाय नामा नायलाय मानसिफ्रा बोरै नायगासिनो जोंखौ हगारना आं मिथिया लाजिबाय आं मिथिया नों बुरि मानसिनि दख'ना मानो गाननो मोननांगौ आबैनिसो दख'ना हगार आं खेवसै दे आं खेवसै न' गानदो दे गानदो गान थांदो दे